চেয়ারম্যান তিনি आरो फुदुंमान माने राजा मर्थानि हयते राजानो जों हामबायरिबो फुदुंमान मा बागै ताइ जों ताइबो बसखाङो काहाम ताइबो दाबि दाबाव मानानो ताइ राजा मथावो जत जे फाया दंनाय र बर फायना नंथों जोंहायनो माननाय फायके जों राजानो बेलायखे हामबायरिबो नंनि गामि जोंनि गामि बुसुमनि खाम्बार আর পঞ্চায়েত নিকা দক্ষিণ অম্পি নিন মুंखाय রমিলা কলেজ